बुंनो सानाखै बिथांमोना गावनिनो मोनसे फेलार बेखौ देखायदों जायफ्रा केस होदों दा बिटिआर गोरोबथाया बर' हारिनि खहानि थाखाय जायाखै बर' हारि जौगानायनि थाखाय जादों दिनै सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांमोना बिटिआर गोरोबथाखौ सोंखारिनायनि खुनु जुक्ति गैया कारन बिथाङा जि गोरोबथाखौ खालामदोंमोन बिएससि गोरोबथायाव ना बेयाव मेडिकेल कलेजनि खोथा दङमोन ना बेवहाय इउनिभार्सिटिनि खोथा दङमोन ना बेवहाय 100% पिस फैदोंमोन दिनै जेरैबायदि एनडिएफबिनि मोननै मोनथाम हानजाया दिनै पिस प्रसेसआव फैनानै न'खराव फैनो हाबाय बिमा बिफा गावनि बिब' बिनानावजों थानो थाखाय जोहोलावफ्रा बेबायदि कुनु परिबेस बिएससिनि समाव जायाखैमोन फारसेथिं बिथांमोना बिएससिखौ बै समाव बड'लेण्डनि आन्दलनखौ फाननानैसो फैदोंमोन बिथांमोना सेकेन्ड बिटिसि गोरोबथा खालामनाय माखासे मानसिफोर आं नुनो मोन्दों बै मानसिफ्राबो दिनै जायफ्रानिखि केसाव दङ बे मानसिफ्राबो बड'लेण्डखौ नागारनानै 2003आव सुक्ति खालामग्रा दा नैबे समाव बिथांमोना बोरै बुंनो हायो जे बिटिआर गोरोबथाया गोरोन्थि जादोंबा बिएससिआ जादों गोरोन्थि जादोंबा बिटिसिआ जादों बिएससि बिटिसिनि उनाव बिटिआर जादों आरो बिटिआर गोरोबथाया बिटिसि गोरोबथायाव जों जि 6 शिड्युलखौ मोन्दों बे 6 शिड्युलखौ 1%बो एफेक्ट खालामालासिनो बेखौ स्ट्रेंथेन खालामनानै आरोबाव नांगौ पावारफोरखौ लाबावनानैसो बे गोरोबथाया जादों दिनै डिसिफोरखौ जों बाहायनो मोनो जोंनियाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि माने सिनियर मोस्ट रेंकनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि फैबाय गोबांखिनि अनुस्थान प्रतिष्ठान जोंनियाव जानो थांगासिनो दङ जोङो गोबां बे गासैबो परिबेसखौ नायनानै जाय बिथाङा केस होदों बिथांमोना लामा आन्दायदों आरो आं नुनो मोन्दों गोबां मानसिया बे केसखौ मिथियानो दा जायफ्रा दिनै हारिखौ लानानै बेबायदि गेलेनो सानदों गोबाव बोसोर दिनै थै बोहैबोबाय जिउ जोबबोबाय गोबाङानो मुंख्लं जाबाय बै मुंख्लंफोरनि न'खरा दासिमबो दाफामफिननो हायाखै बिथांमोना रावबो बै न'खरफोरनियाव थाङाखै दिनै लामा थाबायबा नुयो गामिफ्राव थाङोबा रायजोफ्रा लोगो मोनबा नुयो दिनैसिमबो मुंख्लंफोरनो मोजाङै अनसुंथाइ होनो हायाखै बिएससिनि समनि मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनो हायाखै दाबो बिएससिनि समनि केस मानसिफ्रा केस दोङो मानो सानसुमा खुंगुर बसुमतारिया बे खामानिखौ मावनो हायाखै बिटिसि गोरोबथानि समनि गोबां मुंख्लंफोरखौ दिनै रिहेबिलिटेसन होजोबनो हायाखै बिथांमोननि न'खरफोरखौ नायनो हायाखै जोंनि लेखा सोलोंनायनिफ्राय गासैबो दिनै गोग्लैसोनानै थालांबाय बेखौ मानो बिथांमोना नायनो हायाखै दा दिनै फैनानै बबेबा मोनसे गोरोबथा बे गोरोबथाखौ केस होनाय माने बियो रावनिबो खहा जाया जोंनि हारिनिनो खहा जागोन बे गोरोबथानि गेजेरजों जों सानजाहा सिमाखौ अरनायनि खोथा सानदोंमोन खोलाहा जायफोर गामिखौ नाङा फाङा सोना लादों बेफोरखौ माने बोखारनायनि खोथा सानदोंमोन आरो गोजोननि थाखाय इयुनाव 100-200 बोसोर मोजाङै रायजो जानो हानायनि मोनसे मोजां हाबाफारिखौ एबा मोजां मोनसे परिबेसखौ दानो थाखायसो बे गोरोबथाखौ खालामनाय जादों दा ओंखायनो जायफ्रा केस होदों बिथांमोना होनो हागोन बेजों नाथाय ना एबसुखौ खहा खालामनो हागोन ना बिखौ सोरबा आं जोंखौ गोरोबथा खालामग्राफोरखौ खहा खालामनो हागोन बे जि खालामगोन बियो बर' हारिनि थाखायनो खहा जागोन आरो बेबायदि खामानिखौ मावनो नाङा बिथांमोना मायबा जुक्ति होनांगौ जोंजों नांलाय जोंफोरखौथ' फुंनिफ्राय मोनासिम बेपारि बायदिसिना होननानै रायो जों जेबो होना बिथांमोनखौ नाथाय मोनसे सुक्तिखौ जेला चेलेन्ज खालामगोन बिनि उनाव बे गोरोबथानि सानि केसआनो गाबोन बिटिसिखौबो बोनानै लाबोगोन गासैखौबो बोनानै लाबोगोन रेफारेन्सआव बिनि उनाव नों मोननाय गोहोआबो सेस जागोन गोहोखौ बारायनांगोन ना गोहोखौ खोमानांगोन दा बे खोथाखौसो बिथांमोना बुजिनाया मोजां सार बिथांमोना बे गामि बिटिसिनिफ्राय गामिखौ दानख'लांनायल' जागोन होननानै मोनसे अजद बेखौ ओरैनो फोसावदों बिथांमोना राजखान्थिनि माखासे खैसारि सादों बर' आइ आफा रायजो राजाफोरखौ थगायनो नागिरदों आङो दिनै सासे सागानगिरि हिसाबै बुंनो नागिरदों खुनु बर' गामिखौ दाननायनि बेवहाय सुक्तियाव गैया मोनसेबो बर' गामि दाननो होनाय बेवहाय जानाय नङा बे गामि दाननायनि बे सुक्तियानो नङा बेवहाय गामि सोनायनि नाथाय गुबुन हारिफोरा जायफोरा दिनै केस कुस होनानै बायदिसिना दावराव दावसि खालामनानै जोंफोरखौ मालाबा अलखदाव खोख्लैनो नागिरो बे बर्डार एरियानि मोननै गामि जायफोरखौ दानथावनो हायो 50-50 जादों बै गामिफोरखौ गुबुन हारिनि दानना हरनायनिसो बे सुक्तिया जादों सार मैया जोंनि मुसुखा सावनायखौथ' नुवाखै आङो माबायाव चिरां जिल्लानि मोनसे गामि दानख'नायनि सायावनो बिथांमोन गामिखौ दानख'यानोखा बेखौ थगायजादों बिथांमोनखौ माखासे गोसोम मुखा गानग्रा लिडारफ्रा थगायनानै बेबायदि खालामदों बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन गासै 4 गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि इउनाइटेड चिरां दुवार एफसि शिलं लाजं एफसि
आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो इउनाइटेड चिरां दुवार FC, 26 मार्च खालि शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार FC आरो शिलं लाजं FC, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार FC, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो शिलं लाजं FC नि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।